बे समाव मोनसे गिदिर खौरां उन्दै बैसोआव हाबा लानाय बा जुलि लानाय सुबुंफोरा बे समाव सांग्रां जादों सांग्रां जुदि जायाब्ला बे समाव नोंथाङाबो जोबथेसालिनि आलासि जानो थांगासिनो दं मानोना बे समाव आसाम पुलिसा गोख्रों जादों जे थामथि खोलोबनि थाखाय बे समाव उन्दै बैसोआव जुलि लानाय सुबुंफोरखौ पुलिस बिफाना हमगासिनो नायगिर हमगासिनो दं पुलिस बिफाना बबे जायगायाव जाय बिथांमोना जुलि लादों थामहिनबा उन्दै बैसोआव जुलि लानाय सुबुंफोरखौ नायगिर पुलिस बिफाना जोबथेसालियाव दोनहरगासिनो दं बेखायनो नोंथाङाबो जुदि उन्दै बैसोआव जुलि लादोंब्ला थामहिनबा नखरनि सुबुङा जुदि जुलि लादोंब्ला बे समाव बिथाङाबो जोबथेसालिनि आलासि जानो थांगासिनो दं बे समाव आसाम पुलिसा मोनसे गोनां बाथ्रा आरो लोगोसेनो बे समाव बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायजों थांनाय फेब्रुवारि दानाव 2023 इं मायथाइनि जे फेब्रुवारि दानाव गिबि खेबनि थाखाय फार्स्ट फेसनि थाखाय उन्दै बैसोआव जुलि लानाय सुबुंफोरखौ बे समाव जोबथेसालियाव दोनदोंमोन थामहिनबा एरेस्ट खालामनाय जादोंमोन गोबां सुबुंखौनो आरो बेनि उनाव नैथि खोलोब बायदियै थांनाय 2 अक्ट'बर 2023 इं मायथाइयाव नैथि खेबनि थाखाय बे समाव उन्दै बैसोआव जुलि लानाय सुबुंफोरखौ हमनाय जादोंमोन आरो थिग बेबायदिनो 21 डिसेम्बराव बे समाव बिथांमोना प्रेस रिलिज खालामदों साबैसे सुबुंफोरखौ बे समाव एरेस्ट खालामनाय जाखो बे समाव फोरमायथिदों आसाम पुलिसा मोनसे गिदिर खौरां जाय बिथांमोना उन्दै बैसोआव हाबा लादों बा जुलि लादों बे जुलि लानाय सुबुंफोरखौ साफा नायगिर होसो हमदों आसाम पुलिसा थिग बेबायदिनो थामथि खोलोबाव बे समाव साबैसे सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जाखो आरो साबैसे केस रेजिस्टार जादोंमोन बे समाव रोखा फोरमायथिदों आसाम पुलिसा नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जे बिटिआर ओनसोलनि मोनबा जिल्लानि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव गिबियाव होनो नागिरदों थामहिनबा बे समाव नोंथांमोननि गेजेराव होगोन जे क'क्राझाराव बेसेबां जादों तामुलपुर बाक्सा आरो चिरां उदालगुरि बेफोर जिल्लाफोराव बिटिआर ओनसोलनि जिल्लाफोराव साबैसे केस रेजिस्टार जादों आरो साबैसे दिनैसिम हमनाय जादों बे समाव फारि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन मोनसे गिदिर खौरांनि उन्दै बैसोआव जुलि लाग्रा सुबुंफोरनि मोनसे बिग आपडेट क'क्राझाराव गासै नैबे 2024 इं मायथाइनि 21 डिसेम्बराव फोसावनाय जे फारि बायदि गासै केसा रेजिस्टार जादोंमोन मोन 10टा केस रेजिस्टार जादोंमोन जिल्लायाव आरो बेनिनो 8 सुबुंखौ बे समाव आसाम पुलिसा खाबाय उन्दै बैसोआव जुलि लाग्रा 8 सुबुंखौ बे समाव आसाम पुलिसा खाबाय आरो बेनि अनगायैबो थांनाय फेब्रुवारि 2023 इं मायथाइयाव 215 केस रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 48 सुबुंखौ बै समाव एरेस्ट खालामदों आरो बेनि अनगायैबो थांनाय 2 अक्ट'बराव 20टा केस रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 24 सुबुंखौ एरेस्ट खालामदोंमोन थांनाय अक्ट'बर दाननि 2 अक्ट'बरनि 2023 इं मायथाइयाव 24 सुबुंखौ बै समाव एरेस्ट खालामनाय जादोंमोन बे क'क्राझारनि आपडेट नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट होबाय थादों जे उन्दै बैसोनि जे थामथि खोलोबनि जे उन्दै बैसोआव जुलि लानाय सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय दङ नोंथांमोना मिथिगौ दे आसाम नाङैनो हिमन्त बिश्व शर्मानि सोरखार सालायनायाव बे समाव उन्दै बैसोआव जुलि लानाय सुबुंफोरखौ गैया खालामनो थाखाय बे समाव गोख्रों आगान होबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लायाव नैबे 21 डिसेम्बराव गासै मोन 10टा केस रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 10 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जाबाय बाक्सायाव 10 सुबुंखौ बे समाव एरेस्ट खालामनाय जाबाय बाक्सायाव आरो थिग बेबायदिनो थामहिनबा 2023 इं मायथाइनि फेब्रुवारि दानाव गासै 164 केसा रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 225 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन बाक्सायाव आरो बेनिनो 2 अक्ट'बराव 2023 इं मायथाइयाव थांनाय अक्ट'बर दानाव
मोन 18टा केस रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 33 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों बाक्सायाव। बे जाबाय बाक्सानि आपडेट। बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन, फारि फारि फोरमायगोन जे बिटिआर ओनसोलाव साबैसे सुबुंखौ बे समाव हमनाय जाखो बेखौ रोखा फोरमायगोन नोंथांमोननि गेजेराव। चिरां जिल्लायाव थामहिनबा नैबे डिसेम्बरनि 21 खालार, बे खालाराव 3 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। मोनथाम केस रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 3 सुबुंखौ बे समाव एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै फोसावदों आसाम पुलिसा। आरो बेनिनो फेब्रुवारि दान 2023 इं मायथाइयाव 57टा केसा रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 166 सुबुंखौ हमदोंमोन। 166 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों आसाम पुलिसा। आरो बेनिनो अक्ट'बर दाननि 2 अक्ट'बरनि 2023 इं मायथाइयाव मोन 10टा केस रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 10 सुबुंखौ आसाम पुलिस बिफाना एरेस्ट खालामनाय जादों। मोनसे बिग आपडेट, नैबे उन्दै बैसोआव जुलि लानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे आपडेट। अदालगुरि जिल्लायाव गासै नैबे 21 डिसेम्बराव सासे सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों। मोनसेल' केस रेजिस्टार जादोंमोन आरो सासेखौ बे समाव हमनाय जाबाय आसाम पुलिसा। आरो थिग बेबायदिनो फेब्रुवारि दानाव 209 केस रेजिस्टार जादोंमोन, नाथाय बै समाव आसाम पुलिसा सासेबो सुबुंखौ बै समाव हमनाय जायाखैमोन। बे 2023 इं मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि पेज बा सेथि पेजआव बे समाव सासेबो सुबुंखौ हमनाय जायाखै, नाथाय केस रेजिस्टार जादोंमोन 209। आरो बेनि अनगायैबो 2 अक्ट'बर 2023 इं मायथाइयाव 7 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों। 9 केस रेजिस्टार जादोंमोन आरो बे 9 केसनि गेजेराव 7 सुबुंखौनो हमनाय जादों आसाम पुलिसा। मोनसे बिग आपडेट, नैबे चाइल्ड मेरिज बा उन्दै बैसोआव जुलि लानाय मोनसे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों। थामहिनबा होदों, बिटिआर ओनसोलनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होदों। तामुलपुर जिल्ला, थामहिनबा तामुलपुर, गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लायाव 21 डिसेम्बराव गासै मोनसे केस रेजिस्टार जादोंमोन, नाथाय बे केसनि बेरेखायै सासेबो सुबुंखौ हमनाय जायाखै होननानै फोसावदों आसाम पुलिसा। आरो बेनिनो फेब्रुवारि दाननि 2023 मायथाइयाव गासै 117टा केस रेजिस्टार जादोंमोन। 117टा केस रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 154 सुबुंखौ आसाम पुलिसा बै समाव एरेस्ट खालामनाय जादोंमोन। आरो बेनि अनगायैबो नैबे 2 अक्ट'बर 2023आव मोनब्रै केस रेजिस्टार जादोंमोन आरो 6 सुबुंखौ बै समाव एरेस्ट खालामनाय जादोंमोन। मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव होदों जे बे समाव उन्दै बैसोआव जुलि लानाय सुबुंफोर, बे जुलि लानाय सुबुंफोरखौ आसाम पुलिसा नायगिर हमनाय जादों। बे समाव मोनसे बिग आपडेट, बिग मोनसे बा गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव होदों। आरो बेनि अनगायैबो आसाम नाङैनो बेसेबां 2023 फेब्रुवारि दानाव गिबि पेजआव बेसेबां केस रेजिस्टार जादोंमोन आरो नैथि पेजआव बेसेबां केस रेजिस्टार जादोंमोन आरो साबैसे हमनाय जादों, आरो नैबे थामथि पेजनि जे उन्दै बैसोआव जुलि जानाय बेहाय मोनबेसे केस रेजिस्टार जादोंमोन आरो साबैसे बे समाव हमनाय जाखो बेखौ नोंथांमोननि गेजेराव फरायथिनो होनो थाखाय आखायाव लादों। दा बेनिनो फेब्रुवारि दानाव बे आसाम नाङैनि आपडेट, बेयो आसाम नाङैनो जानाय केस रेजिस्टार। आरो फेब्रुवारि दानाव जेब्ला 2023 मायथाइयाव गिबि खेब पेजआव गासै 4387टा केस रेजिस्टार जादोंमोन बै समाव फार्स्ट पेजआव। आरो बेनि गेजेरावनो गासै 3425 सुबुंखौ बै समाव फार्स्ट पेजनि जेब्ला बे समाव चाइल्ड मेरिजनि बेरेखायै जेब्ला केस रेजिस्टार खालामनो थामहिनबा बे समाव सांग्रां जादोंमोन, बै समाव हमनाय जादों आसाम पुलिसा। आरो बेनिनो नैथि पेजनि आसाम पुलिसा उन्दै बैसोआव जुलि लानायखौ एरेस्ट खालामदों बा बै समाव सांग्रां जादों। बै समाव गासै फार्स्ट पेजआव जादोंमोन 682, थामहिनबा 682 केस रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 913 सुबुंखौ बै समाव हमनाय जादोंमोन। आरो बेनि अनगायै थार्ड पेजनि जे उन्दै बैसोआव जुलि लानाय सुबुंफोरखौ हमनाया गासै बेवहाय
437 सुबुंखौ दासिम बा दा एरेस्ट खालामनाय जादों आरो बेनिनो 345 केसा रेजिस्टार जादोंमोन आरो बेनिनो 437 सुबुंखौ बे समाव आसाम पुलिसा हमबाय होनानै फोसावदों बे समाव गावसोरनि अफिसियेल पेजनि गेजेरजों बिथांमोना रोखा फोरमायदों थारैनो बे समाव आसाम पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय जाय समाव आसाम नाङैनो बा हादर नाङैनो जे उन्दै बैसोआव जुलि लानायखौ गैया खालामनो जे थांखि लानाय आरो बे थांखि लानाय बायदि आसाम पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय बे समाव आसाम पुलिसनि गोख्रों संदाननाय आरो गोख्रों नोजोरजों जाखिनि केस रेजिस्टार जादों बेनि बेरेखा साफा सुबुंखौ बे समाव हमनायखौ नुनो मोनदों आरो जायनि गेजेरजों जे उन्दै बैसोआव जुलि लानाय जे अनजिमा बे अनजिमाया आथिखालाव खम जालांबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे मोनसे हिमन्त बिश्व सरकारनि मोनसे जाफुंसारनाय आसाम सरकारनि मोनसे जाफुंसारनाय आरो आसाम पुलिस बिफाननि मोनसे जाफुंसारनाय होननानै जों बुंनांगोन नोंथाङाबो जुदि उन्दै बैसोआव जुदि बे समाव प्लेनिं खालामदोंबा उन्दै बैसोआवनो जुदि सोरखौबा जुलि लानो बा जुलि होनो थाखाय प्लेनिं खालामदोंबा बे समाव नैबे समाव सांग्रां जा मानोना बे समाव नोंथांनि नखर आरो नोंथांनि जायगायाव सौहैनो हागौ आसाम पुलिसा आसाम सरकारा हिमन्त बिश्व सरकारनि दैदेननाय सरकारा बे समाव सौहैनो हागौ थ' बेखायनो नोंथाङाबो सांग्रां थानाया गोनांथि दं बे समाव नोंथांमोननो बे आपडेटखौ होबाय गोजोन्थों।